बाहेराव फैनानै बिदि जानायनि मजायानो बेलेगखाना आरो अलसिया खाबायनो अलसिया होनथारबाय आंखौ नायलाय हेलो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय जोङो जोंनि खाथिनिनो नोंथांमोनाथ' नुखाबायानो थायो मिथिखागौ जोंनि खाथिनि माने खाथि जायो नालाय एसे बेरायथावथावनो एसे जाग्रा मुवा लाबोफादों आरो ना जोंहानि मा फैदों फेमिलि आरो मा हाजबेन्ड आं ओमफ्राय मादै फैदों ओमफ्राय एसे जानानै एसे माने गोसोखौ सान्ति खालामनानै माने एसे बेरायथावथावबो फैबाय आरो जोङो लकडाउनाव आरो बेसेथो न'आव थाबाय थानो न'आवनो थागासिनो ओमफ्राय बेनिखायनो सानबाय आरो जोङो ओमफ्राय जोंहा मामोनाबो लेंबाय ओरैनो माने जोंनि जायगानियानो फैयो आरो गोजान गोजाननिखौथ' फैनो होथ'वाखै खोमा दायो ओमफ्राय ओंखायनो जोंबो फैबाय आरो दिनैहाय नै ओमफ्राय मानासाव मानास आरो बे जायगाया नोंथांमोना मिथिखागौ आं बुहुत भिडिअआवनो दङ मानासनि भिडिअ ओमफ्राय दिनैबो खाथि जायगा नालाय बेफोरावनो फैयाबा मावथो फैबावनो मायावथो थांबावनो ओमफ्राय जों लकडाउन जायाबाथ' सानदोंमोन आरो गुबुनाव थांनायनि माबा सानगासिनो दङमोन ओमफ्राय दायो लकडाउन जाबाय आरो माबा माबि बेमार कभिड-19 बिनि थाखायनो माने जेरावबो थांनो हायासै ओंखायनो दायो नै बेयावनो फैलायबाय दसे ओमफ्राय माबा देनांफोर माने उनफोराव माने बेफोरो कभिड-19फोरा जोबस्रांजोबबा बन्द'फोरा खारजोबबा लकडाउनफोरा जोबजोबबाथाय माने थांगोन आरो जोङो थाङोबाथाय नोंथांमोना मिथिखागोन स' नायलांदो दिनैनि भिडिअखौ नै बिमा फैदों ओमफ्राय नै मा फैदों माबा बिमा आरो मा एखेयानो ना बिमा फैदों आरो मा फैदों ओमफ्राय मादै फैदों ओमफ्राय मनायाव लाना फैखालायदोंसो जोङो नै आं सेन्देल ओमफ्राय नै दे बहनदो गावसोरना दख'ना मा लाबोदों जोङो बियो संख्रै ओमफ्रायलाय बोरै होयोबा गथा गथा होनो ayo mobile lang na sila sibuk lang ko ako dajuli na ruti जानोसै रुटिजों दायो लकडाउनाव माहा बेदरारि मोननो नै न'आव एवखानाय बे आलु भाजाजोंनो जानोसै ओमफ्राय नै बिथिंगा सामब्राम हागासिनो नै पियास नो हादो गथा गथा हादोहाय ओरै मिजि मिजि मा होनो नै दि अय इदि नङा नै एसे हायो आं हागोन र' होमबा रोङाबा नै स्टेनाव खालामना दोनदो ओमफ्राय नोंबो फैदो सिराय फैदो नोंबो सिराय फैदो बाबा औ भाजि फैदो आंनो माबायदि नोंहा इयाव होनसै आं दे आदिबासि नायसै मा मोजां नंना नासैबा दाखालिनिया इयाव नोंमोन आरो सा बागान बावगार बेखौ सुदो ना लकडाउननि न'आव थानो बर मोनबाय थानानै फैथारबाय जोङो नै मादै मा हाजबेन्ड आं लोङा आंसोल' बिदिसो लोंखोन्दा रावबो लोंखोन्दा नङा मोजां गोजा माबा सुदो आखाइ माबा सुदोंमोन सामब्राम आयौ आं एसे बुरजा हाना लाबाय गावनो नोंसोर नाङा नाङा मान नांनो नाङा भाजाखौ लाबाव नोंसोर नांबावगो आंना बांद्राय जागोन नै एसे मोजां लानो नोंदानि भाजाखौ नांगौ मान एसे आं रुटिखौ मा बुरजा दं ए बुरजा दं मा होनो आं चिकेन जाखौ नायाखै संख्रि इसे नांगौमोन आंनो बुहुदनो मबाइलखौ लानो जायगा मोनाखै आं जोङो मानासाव फैनायथ' जायो खिन्थु बिदि जिरायनानै माने बिदि जामुं जानाय हिसाबै माने फैनाय जायाखैमोन आरोना
मायाव फैदोंमोन मा डिसेम्बराव फैदोंमोन ना डिसेम्बराव फैनायनिफ्राय माने फैजायाखैनो आरो इदि जमानो जिरायनानै माबा मोनसे जानाय इदि हिसाबै माने फैजायाखै आरो ना ओरैनो बेरायनाल' थाङो आरो फैयो थाङो खाथिनि जायगा नालाय बेलेगावथ' थांनो हाला दायो गोजानाव कर'ना भाइरास माबा भाइरासफोराव खाथियावनो आरो नांला बादाखौ जानो मोजां जादोंमोन ना ओंख्रिया Lama kita. Mana mau kasih? Bedor jeebbo gaya niramis deh. Maba mana? Alu bhaji, ompray dincia bhaja alu. Masuk dongmon lah ya. Dincia bhaja sarai simen cinang karena bhaja mau kumonai. Bapak di dong menurut solo, kayak mana di yang kena satu, dong na? Onsen babu, isan babu kon marmen, ang mobil kenca lanun, cakap menlanun lah. Oh, nak geli dia? Mana? Ya. Mau selam apa geli bedung ah? Dalam geli mana macam mana? Alu tu dok. Alu tiga. Sambal apa gila? Panlu sih berkosong lah bukan? Ece. Sana hai. Aturan kau baik. Nanggu nama senda. Oh, nang. Local bedor itu mendalang ni. Turut di local bedor. Malah pasti bukan ni. Pasti. Ya bah konco pun bahasa. Kau ni bedor tu sama lagu. Jinan ni ramis cabai. Terus kang belum las pun ni lain nu sampai tan bana ni. Kantor sih sungan lah bukan ni pernah. Kantor semua. Gitu tu. Masai jaga video ni lah. Pulang jaga. Nunggu apa ya? Terus senang kok. Nah. Kapan nang kok? Kapan ni? Mau berada? Nang kok. Kapan nang kok? Nang pasti entar nang sampai. Ini sana ni, birat musang nang angko bapak ini di zona nasiran nani sana membatai mana mbak? Nah nu auto jika sana jah kain nalai zona nasiran nani gitu. Bahaya pun nani bedi sana ni moze ane belek kana. Ambirat musang menkaya di, mahaba pun nani di zona nasiran nani sana. Eri bedi musang menkaya nga. Nah. Portalai mah geli bedor. Portalai bar geli bedor ngang halai. Kere unta. Sungna to. Tangna gini sopkin tidak sudah. Bujai gimana? Kiding ne berai ne tang mana gitu, munrai lagi sini munjengnya. Tangna itu mah aja bong, lockdown kuliah bana. Corona. Ay, siapa kagra rumah? Betul dia sih. Ada. Hah? Mana? Nih. Sabda kan dia? Iya, itu kain nengah itu semua. Hah? Semua. Zaखांबाय नै गोजोननाय मोनबाय गोसोखौ बिराद-बिरादनो गय लाबोनो होनदोंमोनलाय आया गयखौबो हरबोबाय गय लाबोनो होनदोंमोन दानि
ओमफ्राय बावगारबोबाय एसे आथुर फैयो माहाबा फैनोबा जि आथुर जाखायो थांनांगौल' एकदम माखौ ओइलाय फाथि दं मा फाथि होनो फाथै नङा इयो माबासो मस्लासोनो मस्ला बिफां जालु बिफां जालु आंबो जाथि जालासोनो आंबो सानदोंमोन फाथैसो खोमा होनना सानदोंमोन आंबो दानि ओमफ्राय मादैया होननायावसो जालुक बिफांसो इयो होननानै ओमफ्राय मस्लायाव होग्राया इदि बिफाङाव जायो होनना मिथिया आङो इदि बिफाङावसो जायो जाथि जाला आलु ओमफ्राय मा होनो अबेबा फैनोबाथाय आंना जि आथुर जायो एकदम मोनहैथारनांगौल' मायबा मायबि बुस्थु लानो गोनांखौनो बावगारजोबना फैलायलायो आरोना गय लाबोफानो नागिरदोंमोन ओमफ्राय बेबो थाबबाय ओमफ्राय माने भिडिअआ माने खेमसे गुफुर जालाय गोसोम जानाय माने इदि जाबाय दंबा नङा फट' थिखांबा बिदिनो बे गुफुर जादोंबाथाय इ समाव थिखांदोंबा गुफुर गाज्रि मिथिगो थिखांदावनो होयो नालाय मिथिगो आरो आं फट' लाबा नोर जालायो नै फट' थिखांबाथाय खनसे गुफुर गोजों स्रां जाना होयोना होमबा थुना होनांगौ जालायो स' जोंना दिनैनि भिडिअआ बेखिनिल'मोन ओमफ्रायो जोङो बेयाव फैनाय फाजिनो माने आङो नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय जोंहानि एसे माना बेरायफैनायखौ एसे मोजां मोनबाय आरो जमानो न'आवथ' बिदि जाखाबाय थानाय जायो खिन्थु मा होनना बुङो बिदि बाहेराव फैनानै बिदि जमानो जानायनि मजायानो बेलेग जाखायो आरोना स' बेखिनियानो आरोना ओमफ्राय नोंखौ रायलायथाराब होननानै बुङो आंखौसो बुंहरो आंसो बुंहरो गुमैया मानो जेबो रायलाया ना गुमैया एक्चुअलि बांद्राय रायलायखाया आरोना आंसो एकदम पेक रायलायबाय थायो आंसो सिरि थाया फैनानै माबायदि मोनदों पिकनिकखौ जानानै सिखायना होबावलायो नामा नों सोंबासो खोन्थागोन नों सोङाबालाय बोरै थ' दिनैनि माबा माने बिदि जाबाय दं आं बोरैबा नुगासिनो नायनाय केमेराखौ गुफुर खेमसे गोसोम बिदि जागासिनो बोरैबा सिनाय बायदि जाजोब्बाय नै एसे फिसा अखा हाबाय नालाय ओमफ्रायो दायो जोङो थांनोसै ओमफ्रायो मा बुङो मा होनना बुङो नोंथांमोना माने जोंनिफ्राय मा भिडिअ लुबैदों बेखौ मा खालामनांगौ कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो आरोना नोंथांमोना जोंखौ मा भिडिअ लाबोजानो लुगैदो नङा होमबा होमबासो जोंबो मिथिगोन नालाय आरो माबाखौनो नागिरना मोनला आङो मा भिडिअ बानायनो कन्टेन्टखौनो नागिरना मोनला आरो आङो ना ओमफ्राय नोंथांमोना एसे खिन्थाहरदों आंनो कमेन्टआव माबायदि भिडिअ नांगौ जोंनिफ्राय जुदि हानाय बायदिबाथाय आं नाजागोन खालामनो न हानाय बायदिबा नाजागोन जों खालामनो ओमफ्राय मा होनना बुंगोन दायो थांसै ओमफ्राय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनोब्लाथाय आरो मोजां मोनदोंना मोनाखै कमेन्ट खालामना खिन्थादो आरो मा होनो भिडिअखौ एसेबाबो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक होनो बावथारनाङा दे नोंथांमोना ओमफ्रायो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होदो ओमफ्रायो शेयार खालामदो ओमफ्राय कमेन्ट खालामदो नोंथांमोना ओमफ्राय कमेन्ट खालामबाथाय गोजोननाय मोनो आरो गोसोआ बिदि जादों बा जायाखै होमबासो जोंबो मिथिगोन नालाय कमेन्ट खालामहरनांगौ नोंथांमोना आं गासिबनिबो कमेन्टखौ नायखायो आरो लाब रिएक्ट खालामखायो रिप्लाइखौथ' गासिखौबो हरजोबनो हाया नालाय न' कमेन्टआ रिप्लाइ माने गोबां खोथा गैया माने बुस्थुआ रिप्लाइ खालामबाय थाबा आंहाबो टाइमा एसे सर्ट टाइमनि जाहैयोना दायोथ' आरो आङो हाबा जानाय हिनजावसो नालाय अनेक खामानि थायो नै नोंगुमैनि खामानियानो जोबख'वा एकदम थालांजोबो भिडिअ बानायबाथाय माबा माबि अलसिया बुंथारो आंखौ नायनाय ओमफ्राय माबा मा होनो आंना माने रिप्लाइ खालामिखौ नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरोना मानो होनना बुङोब्ला टाइम थोहैया जायो आरोना बिदि रिप्लाइ खालामबाय थाबा माब्ला भिडिअ बानायगोन माब्ला जागोन लोंगोन न'खरनि परियालफोरखौबोथ' बयखौबो जाहोनांबाय लोंहोनांबाय ओंखाम ओंख्रि संनाय आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो आं हारसिंल' आरो बिमाया माहाबा थाङोबाथ' आं हारसिंल'थार जायो ओमफ्राय आं हारसिं जायो ओमफ्रायो आबै जायो माजों बाबाजों जुदि गैया जायोबाथाय ओमफ्राय बेखिनियानो ओमफ्रायो बेयावनो माने सोलाबलाय लाङा आरो आङो ना ओमफ्राय नोंथांमोना आंखौ मानो आब'आ रिप्लाइ खालामा बिदि होननानै माने आंखौ गाज्रि मोननो नाङा आरोना आं बयनिबो कमेन्टखौ नायो आरो नायनानै आं लाब रिएक्ट खालामखायो आरोना बेनो आरो ओमफ्राय नोंखौ जेबो रायलाया होननानै बुंबाय थायो रायलायदों माबा मोनसे ओंखाम संबावलायो एकदम कमेन्टआनो नांथाना थायो नोंथांमोननि कमेन्टखौ नायबाय थायोना आङो नोंथांमोननि कमेन्टखौ आरो अलसिया होनथारबाय आंखौ नायलाय आंखौ अलसिया होनबाय आं एथ' खामानि मावो आंखौ अलसिया होनबाय ना नोंथांमोना नुखाबाय थायोना आरो बिदि नङा आरोना मा होनना बुङो मबाइलल' नायबाय थायो
बिदिबो नङा आरोना बिदि साननाङा नोंगुमैया जेरैबायदि बुंथारदों नोंथांमोना साननोबो हानाय ना मा होनो अलसियाथार खोमा आब'आ बिदि होनना साननो हानाय ना बिदि नङा आरोना जोंहा न'आवनो रावबो गैखाया आं जुदि सानसे मबाइलावनो थायोबा ओंखाम सोर संगोन ओंख्रि सोर संगोन न'नि खामानिफोरखौ सोर मावगोन बिदि आरोना बि नंखाय बुंदों स' बेखिनियानोमोन भिडिअआ दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय बयनिसिमबो Love you guys.